खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 11 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल फरेस्ट मार्टियार्स डे महरै फालिनाय जायो। नेशनेल फरेस्ट मार्टियार्स डेआ 1730 मायथाइनि केजरनि बुथारग्लुंनायखौ गोसोखांनाय जायो आरो जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ संरैखा खालामनायनि सोलिबाय थानाय गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोयो। हायुङारि हाग्रामा मुंख्लं साना बैसोर सुबुंफोरनि गोख्रों रादायखौ मान बावो जायफोरा गोबां समावनो गावसोरनि जिउनि बेसेनखौ जोंनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखा खालामदोंमोन। बे साना अरनफोरखौ संरैखा खालामनायनि गोनांथिनि बादै सांग्रांथि लाबोनो आरो भारतनि मिथिंगायारि सम्पदफोरखौ रैखाथि होनो थाखाय मेंनो रोङै खामानि मावग्रा हाग्रा रैखाथि होग्राफोर, रेन्जारफोर आरो मावख'गिरिफोरनि बाउसोमनायखौ सिनायथि होयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल डे अफ सार्भिस एन्ड रिमेम्ब्रेन्स, लाइब्रेरिज रेम्बार डे, आरो नेशनेल क्वाइट डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।